खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोथार गोसोजों नैबे बांला 1430 गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि आं गिबियावनो जासिग्रोबाय आरो लोगोसे आंनि बे बिटिआरइनफोस्टुडियो इउटिउब चेनेलनि फेमिलि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे नायगिरि साफ्रोमबो आरो बर' हारिनि रायजो राजा आरो मुलुग संसारनि गासिबो सुबुंफोरनिसिम दिनै आङो गोदान बोसोरखाय दिनै आं आर'नाइ गोदान लाबाय गस्ला गोदान गानबाय आरो गामसा गोदानबो गानबाय दा गोदान बोसोरनि आङो मैया खावलायखानाय बायदि नोंथांमोनखौ जे बुंदोंमोन आङो दिनैनि भिडिअआ मस्ट गुरुत्वपूर्ण जागोन होननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायोब्ला बुजिनो मोनगोन आरो जायफोरनाखि गावनि जिउखौ सोलायजानो लुगैयो मोजां फारसे फैजानो लुगैयो बिथांमोनाल' बे भिडिअखौ नायनाया मोजां आरो जायफोरनाखि गावनो एक्सपार्टखा गोरोंखाबा नायाबालानो थांनाया मोजां आं दिनै गोदान बोसोरावनो बे बाथ्राखौ आङो स्पष्ट भाबै बुंखाबाय आरोना स' फैदो अब्ला गुबै बाथ्रायाव नोंथांमोनखौ आं लानानै थांसै बाथ्राया जाहैबाय मा दिनै गोदान बोसोर 1430 बे दिना नोंथांनि थाखाय गोथार सान बे दिना नोंथांनि थाखाय शुभ दिन दिनैनि बे सानावनो नोङो दिनै नोंनि नों जेखि धोरोमनि सुबुं जाया मानो दिनै नों बै धोरोमनि मुङाव नों आर'ज गाबदो आर'ज गाबनानै दिनैनि नोङो सतबांसा ला नों बाथौ धोरोमनि बा ब्रह्म धोरोमनि बा नों जेखि धोरोमनि जायाथों मानो आं धोरोमनि मुंखौ लाजोबनो हानाय नङा मानोना गोबां धोरोम दं बाहाय बे गोदान बोसोरा जाहैबाय मा खुनु धोरोमनि बाहाय फाथायखौ थाया दा बे हिसाबै आं नोंथांमोनखौ खावलायबाय नों दिनै धोरोमाव बे बाथौ गुदियाव आर'ज गाबनानै बा नोंनि धोरोमाव आर'ज गाबनानै नों दिनै समायखिरा लानांगोन सतबांसा लानांगोन आरो बुंनांगोन कि बे आंनि थाखाय दिनैनि देग्लायनि गोदान बोसोरा बिराद मोनसे सुखुनि संसार लानानै होफैगोन होननानै आंनि सान्थौ सानस्रिया बे बोसोराव ओरैबायदि मोजां खालामना लागोन आङो खुनु गोजाम बोसोरनि समाव थांनाय बोसोरफ्राव जि जालांबाय आङो सोरखौबा हिंसा खालामबाय सोरनिबा गोरों जानायखौ आङो हिंसा खालामबाय सोरनिबा माहाजोन जानायखौ आं हिंसा खालामबाय सोरनिबा आबाद मावनानै मोजां मोननायखौ आं हिंसा खालामफ्लांबाय सोरनिबा सुखु संसार जानायखौ आङो अर लागायनानै होफ्लांबाय सोरनिबा माबा मोनसे मोजां हास्थायनायखौ आङो दिनै थगाय थुसि खालामनानै खायदाखौसो खालामनानै आं बेनि खामानिखौ साक्सेस खालामफ्रानै होदिया सोरखौबा आं गोबां लाख थाखा रां रुफा थगायनानै जाबाय सोरखौबा आङो क्रर थगायबाय सोरखौबा आं बुथारबायबो सोरखौबा माबा मोनसे खालामफ्लांबाय सोरनिबा सायाव आं बिराद गिदिर पाप खामानि मावबाय बे गासैबो बाथ्राफोरखौ नोङो दिनै नैबे गोदान बोसोराव सतबांसा लानांगोन कि आं नैबे देग्लाय बोसोरनिफ्राय आङो आंनि जिउआ जेसेबांसिम थागोन इसेबांसिम आं गाज्रि खामानि मावला होननानै नों सिद्धान्त लानांगोन आरो जायफोरनाखि फरायसाब्ला नोंसोरो बुंनांगोन कि आङो थांनाय बोसोरफ्राव जेसेबांनाखि गाज्रि खामानि मावफ्लांबाय आंनि जिनिखि लोगोफोरजों आं बेरायनानै आंनि समायखौ नस्थ' खालामफ्लांबाय आंनि फरायनायखौ आं गाज्रि खालामना लानांबाय एबारनिफ्राय आं बेबायदि खालामब्ला आङो एबारनिफ्राय मोजां फरायनानै आंनि थांखिखौ माने साक्सेस खालामनानै आङो आंनि न'खरनि आइ आफा गासैबो न'खरनि सोद्रोमाखौ आङो टेनसन होला आङो एबार फ्रिलै खुसियै खामानि मावसिगोन आइ आफाजों आं मदद होसिगोन न'खरनि मानसिफोरजों आं दिनैनिफ्राय मदद होफानो सोलोंसिगोन बे खामानिखौ लानांगोन आरो दिनैनि गोदान बोसोराव नोङो नोंनि न'खरनि देरसिन बैसोनि सुबुंखौ नों दिनै खुलुमनानै नोङो दिनै आशीर्बाद लानांगोन आरो बुंनांगोन कि आङो खुनु जिउआव आंनि जिउ थासान्दियाव आङो मालाबाबो खुनु मोनसे सुबुंनि जेनोखि गोसोआव दुखु होनाय खामानि मावला थगाय थुसि खालामनाय खामानि मावला मालायखौ खायदा खुसु खालामनानै फानाव खोख्लैला मालायनि आङो जेब्लायबो आङो माने खैफोदनि खामानि मावनाय नङा नों बे मोनसे सिद्धान्तखौ लानांसिगोन आरो लादो अब्लानो आं गेरेन्टि होनो नागिरदों गेरेन्टि आं 100% होगोन बे सान्थौ आरो सानस्रि आरो आदर्शखौ लानानै नों खामानि मावोब्ला नोंनि जिउआव खुनु मालाबाबो खैफोद फैनाय नङा नोंनि जिउआव जेब्लायबो सुखु जागोन न'खर संसाराव जेब्लायबो सुखु जागोन आरो जे समाव नोङो नोंनि बिमा बिफाखौ खुलुमफेराखैमोन दिनै सानाव खुलुमोबा नोंनि बिमा बिफाया गाबगोन गोरबोजों गाबगोन गोसोखांनानै स' आं खोथा होबाय रायजो राजा नोंथांमोन जायखि जेसेबां बैसोनि जाया मानो जेसेबां बैसोनि मानसिफ्राबो जुदि जायफोरनाखि बिमा बिफा बैसोनिबाबो नोंथांमोनाबो नोंथांनि सान्थौ आरो सानस्रि रायलायनाय आखल आखु गियानखौ सोलोंदो आरो सोलायनानै लादो मोजां फारसे फैदो समाजजों गोरोबनानै खामानि मावनो लादो जेब्लायबो गावनि फारसेयाव दासान गुबुननि थाखाय सान पाब्लिकनि थाखाय सान बयनिबो थाखाय साननानै खामानि मावनो आवगायबोदो अब्लानो नोंनि सान्थौ सानस्रिजों लोगोसे गुबुनाबो मोजां मोनगोन हादराव गोजोन खौसेथि फैगोन जेब्लायबो गोजोना फैगोन दिनै नोंसोरो बेफोरबायदि सान्थौ आरो सानस्रिखौ जेब्लानाखि नोंनि गोरबो बिखायाव जायगा होनो हाबाय दखरसे फिसा खनायाव बेनो लासैनो गुवार जालांगोन नोंनि गोसोआव मोजां साननाया सानफा एफा बारायगासिनो अब्लानो नोंजों लोगोसे नोंनि न'खरजों लोगोसे नोंनि गामि गासैबो जेब्लायबो सुखु गोजोनाव फैगोन गोसोआव ला गाज्रि मानसिजों
लोगो जानाय लोगो लोगो नोंबो गाज्रि जालांगोन जाय मानसिया खामानि दामानि मावा बे मानसिजों थाफायोब्ला नोंबो मावै दाङै जालांगोन जाय मानसिजों मोजां मानसिजों थाफायोबा नोंनि सानथौ सानस्रिफ्रा मोजां जालांगोन साननाय हनायफ्रा गुवार जालांगोन गेबें जालांगोन मोखाङाव जेब्लायबो मिनिस्रां महर मुस्रि नुगोन जेखि जाया मानो नोङो जेब्लायबो नोङो गावनिखौ गारनानैब्लाबो समाजनि थाखाय खामानि मावनो लागोन अब्लानो नोंनि न'खराबो जोंगोन समाजाबो जोंगोन ओंखायनो आं दिनै गेरेन्थि होननानै बुंबाय देग्लायनि 1430 बांला गोदान बोसोराव गासैबो मुलुग संसाराव बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन खौसेथि बे दिन जानानै थादों आरो सौफैथों जेब्लायबो गोजोन खौसेथि आरो गासैबो गामियानो आदर्श गामि जानो हानाय बे हाबाखौ बयबो लाथों आरो मावथांखिखौ बयबो लालायथों आरो बयबो माने संसाराव गोजोननि फारसे बयबो नोजोर होनानै खामानि मावलायथों आं बेखिनि आसा खालामनानै दिनै गोदान बोसोराव बयनिख्रुइबो जायफोर आंनि बैसोआव देरसिन बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबो अन्दर सिंनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय जासिबाय आरो लोगोसे जायफोर आंनि समान बैसोनि बिथांमोननिसिमबो आंनि गाहाम हामलायनाय जासिबाय आरो फंबाय आरो बिनानावमोन आंनि बैसोआव दुइसिन सुबुंफोरनो आंनि बोर सारस्रिहरबाय जेन' नोंसोरो बयबो जेब्लायबो गोथार सान्थौ आरो सानस्रिजों मुलुग संसाराव थांनानै थानो हाथारथों आं बेखिनि आसाजों दिनै बिदिखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ